37 नं धोनस्रि समस्ति एबा ब्लक हिसाबै जोङो सानसेनि हाबाफारि खोब मोजाङै गाजा गोमजायै जोङो दिनै फालिदों। फुंनि बेलायाव जि इउपिपिएलनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो फुं बेलायाव गासै जोंनि प्राइमारि कमिटि आरो इउपिपिएलनि जेसेबांखिनि ब्लकनि सोद्रोमाफोर दं गासैबो ज' लोगो नांनानै जोङो फुंनि फिरफिलाखौ बिरहोदों आरो बेजों लोगोसे बेवहाय जेसेबांखिनि माने जोंनि प्राइमारि कमिटि गासै 13 प्राइमारि कमिटि दङ। प्राइमारि कमिटि आरो बिसिडिसि चेयारमेन गासैबो लोगो नांनानै बिनिफ्राय जोङो उदालगुरि कलेज फिल्डआव जाहाथे फैबाय थानाय दिना मोनसे गोजोन जाथों आरो प्राकृतिक भाबे मोनसे बा नेचारेलि मोनसे माबा जाथों सोमखोर जाथों बेखौ जोङो फोरमायनो थाखाय आरो बिनि नेरसोनथि हिसाबै जोङो बेवहाय जोङो बिफांनि गायनाय जोङो लादों आरो फ्राय हाजार बिफां जों बेवहाय कलेज फिल्डआव जों गायहैदों आरो बे गायखांनायनि उनाव बेवहाय जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनिनो सेन्ट्रेल कमिटिनि सासे सिडिउलेसननि मेम्बार लोगोसेयै जोंनि माने धोनस्रि ब्लकनि इनचार्ज साहेब खान बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लेंहरनानै मानगेदेर जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट थिरांथा बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जोङो मोनसे सावरायमेल खुंदों आरो बे सावरायमेलाव थांनाय सरकार हिसाबै जोङो जि आराय बोसोर जि खुंबाय बे खुंनायाव जोङो धोनस्रि ब्लक हिसाबै बा धोनस्रि समस्ति हिसाबै जों मा मावफुंनो हाखो बेखौ जोङो मोजाङै बिजिरनानै जों सावरायदों आरो बिभिन्न प्राइमारि कमिटिनिफ्राय जों माब्रै मावोबा फैबाय थानाय दिनाव जों रायजो राजानो माबायदि खामानि मावनो हागोन जों बेफोरखौ सावरायदों आरो बिथांमोननि परामर्सखौ जों लादों आरो बेवहाय बिथांमोना बुंदों जे मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव जेसेबांखिनि गभर्नमेन्टनि आसनिफोर दा बिथांखिफोर फोसावदों जे हमना ला गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि अरुनदय आरो लोगोसे दा थांनाय बावैसो साननैसोनि सिगां जि फार्स्ट किस्ति सेल्फ हेल्प ग्रुपनो 77,000 होगोन होननानै जि माने थांनाय इलेक्सननि समाव जि प्रतिश्रुति होदोंमोन जोंनि इउपिपिएल हान्जाया जों बेवहाय जोंनि समस्तिनिफ्रायबो जोङो मोननो हानानै खोब गोजोननाय मोनदों। जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जायफ्रा सदस्यफोर बा सेल्फ हेल्प ग्रुप जायफ्रा दानानै समाजनि मोजां खामानि मावनो नागिरदों बा गावसोरनो थांना थानायनि मोनसे सर्स जि नांगौ बेवहाय सरकार तरफनिफ्राय जिबायदि हेफाजाब होदों बेखौ खोब प्रशंसा खालामदों बिसोरो जोंखौ धन्यबाद होदों आरो फैबाय थानाय दिनाव बेबायदि मावलांबाय थायोबा निस्सय इउपिपिएल हान्जाया माने देरहानो हागोन आरो रायजो राजानि मोजां खामानि मावबाय थानो हागोन आरो बे खोब मोजां जादों होननानै बुंसोलायदों आरो बेजों लोगोसे दा सुपार 50 दानानैबो जोंनि जाखांफुनाय मोजां गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो नागिरनाय सात्र साथ्रिफोरखौ जि कचिं होनायनि जि बेबस्था खालामदों बेखौबो बाख्नायदों प्रशंसा खालामदों आरो दिनै जि जोंनि गायसननाय सान बेजों लोगोसेयैनो जि क'क्राझार साइ सेन्टाराव जि दुरान्ड काप जाबाय बे दुरान्ड कापआबो जोंनि बे एलेकानि जि सेंग्रा सिख्ला बा लोगोसे दुलाराय बर' माहारियानो हारि हिसाबै एकदम फुटबलखौ बिराद मोजां मोनो आरो बेखौ इनकारेज होनायनि थाखाय थांनाय बोसोराव जि ISPL खालामबाय आरो लोगोसे दिनै 132 बोसोर 132 खेब जि दुरान्ड काप दिनै खुंदों बेवहाय जथेस्थ'खिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो रंजानाय मोनदों आरो जोंनि समस्तिनिफ्रायबो दा नायनो थांदों बिसोरनि प्रतिबो जों टिकेट एसे एनै जि हायो जगार खालामनानै हरदों दा जों बेफोरखौ रायजो राजानिफ्राय जि फिडबेक जों बेखौ मोनदों आरो बेखौ लानानै जों फ्राय सानसेनि हाबाफारि लानानै जों सावरायबाय आरो आसा खालामदों जे लोगोसेयै आङो दिनै जि माने इउपिपिएलनि जि गायसननाय सान बे गायसननाय सानाव साफ्रोमबो जोंनि कर्मि लोगोसे दुलाराय बे बिटिआर ओनसोलनि गासै इउपिपिएल हान्जानि मावथि आरो दैदेनगिरि लोगोसे रायजो राजा बिथांमोननिसिम आङो धोनस्रिबासि जानानै बा आं सासे माने इउपिपिएल दलनि सासे सोद्रोमा हिसाबै साफ्रोमनिसिमबो आङो गोजोन हामग्लायनाय हरदों जोनोम साननि आं हामग्लायनाय हरदों आरो थांनाय बोसोरफोराव जेरखम जोंखौ
सहाय मदद होनानै सरकार खालामनो बा सरकार दानो जोंखौ जि बिहोमा होबाय जोंखौ इनकारेज होबाय जि सहाय होबाय आरो फैबाय थानाय दिनावबो जोङो बिनिख्रुइ साबसिनै आरो हायोब्ला जोङो UPPL हान्जा हिसाबैनो मोनसे सुखिया भाबे माने थोजासे सोद्रोमा लानानै जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोङो सरकार दानो हायो बेखौ जोङो आसा खालामदों मिजिंथिदों बे हिसाबैनो जोङो खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनो थांनायाव रायजो राजानि लोगोसेयै जोंनि ग्रासरुट लेभेलनि जायफ्रा कर्मि बिथांमोननि बावसोमनाय बिथांमोननि सहाय जों बेखौ मोनगोन होननानै जों आसा खालामबाय आरो साफ्रोमनिसिमबो आङो दिनैनि जि 80 खेब जि माने गायसननाय सान बे गायसननाय साननिफ्राय साफ्रोमनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय धोनस्रि बासिनि जानानै UPPLनि जानाय साफ्रोमनिसिम आङो हामग्लायनाय गोजोननायखौ आं बावहरबाय सार बे समावहाय आं मोनसे सोंनो बे धोनस्रि समस्थियावहाय दा UPPL हान्जानि जि MCLA गैया बे हिसाबै बे धोनस्रि समस्थियाव माबायदिहाय डेभेलपमेन्ट एबा जौगानायनि बिथिंखौ मिथिनानै बा होनो हायो दा नंगौ बे 37 नं धोनस्रि समस्थिनिफ्राय UPPL हान्जानिफ्राय लोगोसेयै जेनेबा जि सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय सासे बिजाथि जोंनियाव गैया जाय बिजाथि दं बियो गुबुन बेरेखा हान्जानिसो नाथाय अब्लाबो जोङो थांनाय बे फ्राय 2 बोसोर खावसे जाबाय सरकार खुंनाया बेवहाय सरकार तरफनिफ्राय जेसेबांखिनि जौगानायनि खामानिफोर दा बे खामानिफोर जेसेबांखिनि सफैयो समस्ति हिसाबै बेफोरखौ सम्पुर्ण महरै मावफुंनो थाखाय जोंनो बिबान हरदों आरो बेखिनिखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' चिफ डिपुटि चिफ लोगोसे EM बिथांमोना जोंखौ जत्न होदों आरो नोजोर होदों आरो जोंनि समस्ति हिसाबै जेसेबांखिनि मोननो गोनां फान्ड जि इलेक्सन फैयो बा जि माने भाग रानो बेखिनि भागखौ जोंनो फ्राय EMफ्रानो जोंनो हरदों दा बेयाव लामा दालांनि खामानियाबो सोलिबाय थादों आरो किसुमान मा होनो बे बिथांखिफोर गियान सोरां बिथांखि सात्र साथ्रिनि स्कलारशिप होनाय बा अनसाय बिथांखि आइजो जायफ्रा भेन्डर फिसा फिसा दखान होनाय बे बा रग निर्मल आसनि अरुणोदय आसनि आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनो माने रां अनसुंथाइ होनाय बेफोरबो गुबुन गुबुन समस्तिया